गोजोन्थों आंनि बडलेण्ड नांगौ इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो दिनैहाय आङो लाबोनो सानदों बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेरावहाय सोंखारिलायनाय माखासे बाथ्राखौ लानानै दिनैहाय इउपिपिएलआ बिपिएफ हान्जाखौ बेबायदि बिथांमोनहा बुंदों दिनै 17 बोसोर थांनाय समावहाय बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै आरो जेबो खामानि मावबोआखै आरो बेबायदिनो बिथांमोनहा गावसिनि सिपिनि थाखाय आरो गावसिनि गाज्रिनि थाखायसो मावबोदों होननानै बुंनायनि सायावहाय आदा दावराय देख्रेबा मा बुंनो हास्थायदों बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय आदा दावराय देख्रेबा बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय बेखेवनो सानदों बेखौनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो थाखाय थाम-थिम जाबाय नोंथांमोनहा खोनासंनानै नायदो। बारायनायनि फंसे खोथा गैलिया जायाखसै जे बिटिसि सुक्तियाव जायनाखि फसायनाय दा गामि हाबसननाव दंमोन बेबो गैया बेखौ फंसे खालामनो हायाखै बिसोरो आरो दिनै सनितपुर जिल्ला माने बिश्वनाथ जिल्ला हाबफानांगौ होनना बुंदों बेबो जेबो गैया। आं बुंनो नागिरनाया जाहैबाय जे प्रमद बर' बिथाङा बुंबाय थायो जे 17 बोसोराव मा मावदों फालाय जेबो मावाखै बाथ्राखौ बुङो बे फिसा पलिटिकेल बाथ्रा बेयो आरो लोगोसे आंखौबो सोंदोंमोन दाखालि जे नों 17 बोसोराव बिपिएफजों थानानै मा मावदों बे बाथ्राखौ बुंदों आं बिनि क्लियारिफिकेसनखौबो होखाबाय आं बिपिएफआव आं 12निफ्रायनो गारदों होननानै ओमफ्राय आंखौ हा दरलायसे माबा उद्धार खालामना होनो हादों नामा बेखौ सोंनायाव आं बिनिफ्राय रिप्लाइ होबाय जे जों अबे हाखौ उद्धार खालामना होखो बेखौ बुंनो हानाय जाबाय। ओमफ्राय दा आं प्रमद बर'नाव सोंनो लुबैदों जे दा ISPL जे जागोन जे क'क्राझारनि साक सेन्टार माने स्पेशल एरिया गेम सेन्टार कादरगुरियाव जागोन बे सेन्टाराव जे ISPL नि खेला जागोन दा बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ सोर बानाया आं बिथांखौ सोंनो लुबैदों प्रमद बर'नाव जे बिथाङा जेबो लुवाखै जेबो मावाखै होननानै बुंबाय थायो दा मावाखैब्ला बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ सोर बानाया सोर लुवा बिथाङा मिथिना मिथिया दा बिथाङा सोंनो लुबैदों दा बिथाङा बुंनो हानांगौ सोर लुवा दा बे आरो लोगोसे आं बेखौ रायजोनोबो मिथिनो लुबैदों दा दिनै बिथाङा जानला मोनला गावखौ बिराद गिदिर मावथि होनना देखायनानै बिराद मावग्रा देखायनानै मालायखौ नेग्लेक्ट खालामनाय मालायखौ असनमान खालामनाय बे बाथ्राखौ बुंनाय नुनो मोनो दा बेखौ सोंनाय खारना जाहैबाय बे साक सेन्टार जे कादरगुरियाव जादों बे साइनि स्पेशल एरिया गेम सेन्टार बानायनायनि सिङाव आं रायजोनो मिथिनो लुबैदों बेयाव जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन मेइनलि बिनि रलखौ लादों आं दावराव दैखेम नार्जारिया 1998आवनो बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ आंनि नेतृत्वआव आं दैदेननायाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशना सेंसन खालामनानै लाना फैदों बेयाव खुनु राजनिथि हान्जानि बेयाव गोहोम गैया खुनु आफादनि बेयाव गोहोम गैया जोङो लानानै फैनानै बे स्पेशल एरिया गेम सेन्टारखौ कादरगुरियाव गायसननाय जादों आरो बेखौ सेंसन खालामनायाव जोंहा आसामनि मानव गेदेर गपिनाथ बरदलैनि फिसाला रबिन बरदलै बे साइनि डाइरेक्टरमोन गुवाहाटि साइ नर्थ इस्टार्न रिजननि डाइरेक्टर आरो बिनि उनाव एसिस्टेन्ट डाइरेक्टर दंमोन सुभाष बसुमतारी दा बिथांमोननि ज' लोगो लानायाव बिथांमोननि मददाव जों बे प्रजेक्टखौ जों लाबोनो हादों आरो आं निजे आंबो दिल्लीयाव थांगोन आरोबाव डाइरेक्टर जेनेरेलखौ लोगो हमनानै बे स्किमनि गासैबो जिनिसखौ खालामनानै थिग खालामनानै फैदों दा हिसाबै बे स्किमनि जायनाखि सेंसन खालामनाय बिनि क्रेडिटआ जोंनि केडिएसिनि आरो मेइनलि बिनि रलखौ आं लादों दावराव दैखेम नार्जारिया लादों आंखौ दिनै प्रमद बर'नाव बुंबोदों दिनै जोंखौसो जेबो मावा होननानै बुंदों जेबो मावाखै होनना बुंदों आंखौ बिसेसकरि बुंदों बिथाङा मा मावा होनना बुंदों आं दिनै बिथांनो खोन्थाबाय बे स्पेशल एरिया गेम सेन्टारनि प्रजेक्ट लाबोग्रायानो दावराव दैखेम नार्जारि आरो बेखौ जुदि बिथाङा जुदि माने मिथिनो लुबैदोंब्ला मिथियाखैब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि जेसेबां मावथिफोर दङ बिथांखौ सों बिथांखौ मिथिनाय ला आं बिथांखौ बुङो आरोल' नङा बेखौ बानायनायनि जायनाखि माबा आर्किटेक्ट बे आर्किटेक्टआ जोंहा मानव गेदेर नबिन मण्डल वेस्ट बेंगल साथालिनि बिथाङा CBWC नि बियो
माबामोन बे एडिसनेल डाइरेक्टर जेनेरेल बियो बे दिल्लीयाव थायोमोन दा जों बिथांखौनो दायथ' होनाय जादों बिनि गासिबो आर्किटेक्ट डिजाइन बिथां बानायदों ओमफ्राय लोगोसे बिनि फाइनाल एस्टिमेट बेखौ बिथाङा बानायदों दा बे प्रजेक्टनि एमाउन्टआ गासै 9.3 crore दा बे 9.3 crore प्रजेक्टखौ बिथां नबेल मण्डलानो बानायना होनाय जादों आरो दा बेखौ मावफुंनो थाखाय जोङो मोनसे सुपारभिजन कमिटि दानानै लानाय जादों दा बेखौ मिथिनोब्ला नैबे लेखाखौ बिथाङा फरायदों नैबे संबिजिरजों 2003 आव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशना दिहुननाय दा बेयावनो गासिबो जोङो माने बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टारा बोरै जाया जों बेखौ बेयाव लिरनानै जादों आंनो बे रिपर्टखौ आंनो बानायनाय जादों दा गथिखे बिथाङा जोंखौ जेबो मावाखै मा मावा होननानै बुङो दावराव देखाय नाजानाया मा मावदों होनना बुङो बे बुंनायनि रिप्लाइखौ आं होनाय जाबाय बिथाङा सोंनानै ला सोर मावदों बेखौ आरो बिनि बादैबो आं मोनसे रिपर्ट होनो लुबैदों रायजोनिसिम ज' थानाय समाव क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव थानाय जेसेबां गेलेगिरि दं जे फुटबलनि होन एथलेटिकनि होन टाइकान्ड'नि होन भलिबलनि होन ओमफ्राय शटपुटनि होन जेसेबां मोजां मोजां प्लेयार दं रोंगौथि गोनां बे प्लेयारफोरखौ जोङो मोनसे पुलिसनि जेब्लानाखि माबा जायो अल आसाम रिक्रुटमेन्ट जायो बे पुलिसनि रिक्रुटमेन्टआव जों टटेल बेखौ आंनि इनिसिएटिभआवनो जों 26 जन प्लेयार जों सोनो हादों बे फैसा गरसेबो खरस नाङाखै जोंहा बे समाव आइजिबि आरएम सिं बेयाव दंमोन ओमफ्राय क'क्राझारनि एसपिआ जाहैबाय एलआर बिष्णुइ बिथाङा दंमोन ओमफ्राय बे 75 कमेन्डेन्टनि जायनाखि माबा भुया कमेन्डेन्टआ बिथाङा 75नि कमेन्डेन्ट भुया बिथाङा दंमोन दा जोंनो बेयाव जायनाखि 75आव जायनाखि रिक्रुटमेन्ट जादों बेयाव जोंनो थांनानै जोंनि जायनाखि मावथिफोर केटिसिनि आंजों लोगोआव दंफायोमोन आदा खान्दाराम बसुमतारी दंमोन ओजों ओमफ्राय जोंहा मानिक बसुमतारी रेफारि बिथां दंमोन ओमफ्राय कृष्ण बसुमतारी दंमोन खासिबारिनि बिथांबो दंमोन ओमफ्राय जोंहाय रन्जित बसुमतारी गिलागुरिनि बिथांबो दंमोन दा एसे बिथाङा थैनानै थांबाय आरो बिनि बादै जोंहा मतिलाल बरगयारी बिथांबो दंमोन दा बिथांमोनखौ लानानै जोङो जाया लोङा सानफा सानफा जोंखौ रिक्रुटमेन्टआव थांनानै खाथिहैदों ओमफ्राय बिनिफ्रायनो जोङो 26 जन जोङो प्लेयारखौ जोंबो फुरा बिना फैसा गैयासो जों सोनो हादों दा बिनि गेजेराव मख'नो हायो जे माने जोंहा बक्सिंआव जोङो लाबोदों प्रतिभा कसारी जों बेखौ लाबोदों ओमफ्राय जोंहा ज्योति काकलारि जों बेखौ लाबोदों सोनो हादों ओमफ्राय बिनुमा अनिमा आर्सारियाव जों बेखौ सोनो हादों ओमफ्राय सुन्दुरि बरगयारी होननाय जों बेखौ माने एथलेटआव सोदों आरो भलिबलाव जोंहा माने अमरेन ब्रह्म जायखौ लेब्रा होनना बुङो बिराद नामखरा प्लेयार भलिबलाव दा बैसो गैयाब्लाबो जों बेखौ सोनो हादों ओमफ्राय करुणा ब्रह्म बिथांमोनखौ सोनो हादों खासिबारि माइकेल बसुमतारी सोदों आरो प्रहलाद बसुमतारी क'क्राझारिनि गोथार बसुमतारी गेन्द्राबिलनि दा बिदिनो गोबां मानसि जों टटेल गासै 26 जन प्लेयार जों सोनो हादों आरो बिनि बादैबो जों टटेल 45 जोङो माने प्लेयारखौ जोङो बासिदोंमोन सायख'दोंमोन दा खिन्थु उनाव जोंना बे एलआर बिष्णुया जेब्ला डिउटियाव थाङो ट्रेनिंआव थाङो एसपिनिफ्राय अब्ला बिनि इनचार्जखौ जोंहा भुयानो लादोंमोन दा भुया बायदिसिना गल न' गल खालामनानै बियो सोरनोबा फैसा थाखा बायदिसिना लानानै बे बाखिखौ सोरनोबा होलाबायदों थेवबो जोंनिफ्राय जोङो 25 जनखौ जों फैसा नाङा जेबो नाङा जासे जों सोनो हादों आरो बिनि क्रेडिटखौ दावराव देखाय नाजानाया लानो हायो बुंनो हायो बे आंनि इनिसिएटिभ जादों होननानै दा प्रश्नआ बेनो दा प्रमद बर'आ दिनै साबसे साख्रि थाखाय एफा गिदिर पजिसनाव थानानै एथ' गिदिर पस्ट थाबाय बिहा बिटिसि सिएम जाबाय नों सिएम जानाय समसिम दिनै 2 बोसोरसिम साबसे बर' गथ'खौ नोङो जिखुनु पस्टआवनो जिखुनु माबायावनो नोङो सोनो हाखो बेखौ बिथाङा क्लियारजों होनाया मोजां दा जों खेलायाव खुनु पावार गैया आंहा खुनु जेबो माबाजों राजनितिजों लिंक गैया आं बे समाव स्पर्ट्सआव खामानि मावबाय थायोमोन क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशनाव आं आंनि केपासिटिजों ओमफ्राय जोंनि लोगोफोरनि केपासिटि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि दा बे केपासिटिफोरजों बिसोरनि सापर्टजों जों बेखौनो मावदों दा जोंहा प्रमद बर'आ एबसु आन्दलनखारि एफा गिदिर आन्दलन खालामदों बे बिथाङा बै समाव मा मावना होदों रायजो राजाफोरनो साबसे साख्रि होदों बिथाङा मा मावदों बिथाङा बेखौ एसे बुंब्ला मोजां आरोखि जों मिथिनो लुबैयो नोंथाङाबो खोन्था जोंनो दा जोंखौ जुदि सोङो आं बिनाव सोंफिनबाय आरोखि दा नोंथाङा बेसेबां साख्रि होआमोन बिथां मा मावामोन आं बेखौ बिथांनाव सोङो दा आङो गोबां बाथ्रा बुंनो लुबैयो
आं मा मावदों मा मावाखै खिन्थु आं दिनै गावनि बाथ्राखौ बुंना लानोबो उसुबिदा मोनो बुंना लाया खिन्थु सोङो आंनाव दा एबसुनि जोंनि अगाब सगाब सेंग्राफोर माखासे दङ आंनाव सोंदों मा मावदों दाउद दैखुन नार्जारिया आं दा बेखौ उनाव रिप्लाय होजोबगोन गासिबो मा मावदों मा मावाखै आं रिप्लाय होगोन आं दिनै रिप्लाय होथ'वा दा आङो बेखौ रिप्लाय होयि खारन जाहैबाय गावनि बाथ्राखौ बुंना लाब्ला उसुबिदा मोनो दा बिथां बुंनाय जायाखै खिन्थु बिथांमोना सोंबाय जेब्ला आं लासैनो होलांगोन आरोखि दा बेखायनो आं दिनै आरो फिनजाथ बार सोंबावनाय जाबाय बे स्पेसियेल एरिया गेम सेन्टार साइनि खामानिगुरि जादों बेखौ सोर लाबोआ सोरनि इनिसियेटिभआव जाया बे बाथ्राखौ प्रमद बर'आ मिथिनानै लानांगौ आरो बेखौ रायजोनि बुंनाया मोजां सोर लाबोमाराखौ खुला बुंना हो आं बेखौ बिथांखौ दिनै बुंनाय जाबाय दा ओमफ्राय जानाखि सिक्स शेड्युल जानाखि प्रिमियार लिग जागोन दा बिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंबावनो सानदों दा सिक्स शेड्युल प्रिमियार लिग जागोन बे जेबो नङा बियो दिनै प्रमद बर'मोनहा इमेजआ दिनै गोमागासिनो दं रायजोफ्रा दिनै गाज्रि मोनगासिनो दङ बिसोरखौ दिनै बिसोरनि गावसोरनि इमेजखौ बोरै लाबोफिननो रायजो राजाजों गाज्रि मोननाय मोनजानाय बे मोनसे परिबेसखौ बोरै होखोमानानै डाइभार्ट खालामनानै रायजो राजाखौ आन्दायहोनानै बोरै गावसोरखौ मोजां खालामदों बेखायनो दिनै बे ISPL खौ खालामदों होननानै आं बुंनो हायो दा दिनै बुंनांगौ बाथ्रा मा सोंनांगौ बाथ्रा मा दिनै सिक्स शेड्युल प्रिमियार लिग बानायबाय सिक्स शेड्युल BTC आव दंना गैला दा प्रश्नआ दिनै बे गिदिर प्रश्न सिक्स शेड्युल नोंहा दंना गैला प्रमद बर'आ दिनै सिक्स शेड्युलखौ बदलखौ दंना गैला प्रमद बर'आ आगोलनि BTC आ सिक्स शेड्युल माने पावारजों सिक्स शेड्युलनि माने आयेनजों दानायमोन सिक्स शेड्युलनि पावारा दंमोन दिनै बे बिटिआरआव सिक्स शेड्युलनि पावारा दंना गैला दा दिनै बे गिदिर प्रश्न दा दिनै गासैबो फाननानै जाखांजोब्बाय सिक्स शेड्युलनि पावारखौ गैला खोमानानै लाजोब्बाय दिनै सिक्स शेड्युल पावारखौ लाखांजोबनानैसो दिनै मा जादों दिनै सिक्स शेड्युल माने सिक्स शेड्युल प्रिमियार लिग दिनै बिथांमोना खालामबाय दासो सिमां नुबाय बिसोर सिक्स शेड्युलनि बाथ्रा खिन्थु गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन आगोलाव जों थारमाने बिटिआरानो बिराद गिदिरखा BTC निफ्रायबो देरसिन रायजोनिफ्रायबो देरसिन जोंना नामानो बिराद गिदिरखाथार ओरै होननानै बिथांमोना बुंबाय थादोंमोन गिदिर गिदिरनो बुंबाय थादोंमोन जे जोंनि माने बिटिआर रिजन सोदोबा बेलेग गिदिरथार होनना बिथांमोना बुंबाय थादोंमोन दा दिनै आं बेखौनो बुंदों जे दिनै नोंसोरा दिनै सिक्स शेड्युलनि खुनु पावार गैलिया सिक्स शेड्युला जोबजोब्बाय सिक्स शेड्युल जोबखांनानैसो दिनै ओंखायनो दिनै बिसोरो सिक्स शेड्युल दिनै बुंनो बिसोर आरम्भ खालामबाय सिक्स शेड्युल फाननानै जाजोब्बाय दिनै फाननानै जानानै बिसोर दिनै खेला होबाय जे फाननानै जानानै दा आरो मोनसे प्रश्नखौ आं दिनै लाबोनो लुबैदों बिथांनि सिगाङाव जे सिक्स शेड्युल नोंथांमोना बुंदों जे नैबे प्रमद बर'मोनहा सिक्स शेड्युलनि बाथ्रा बुंदों जे नोंसिनि बिटिआर बे सुक्तियाव बबेयाव सिक्स शेड्युल लिरनाय बाथ्रा दं बेखौ एसे बिथांमोना क्लियारिफिकेसन होनाया मोजां बिटिआर सुक्तियाव बबे जायगायाव सिक्स शेड्युल लिरनाय दङ बेखौ क्लियारिफिकेसन होनाया मोजां एबा बे बिटिआर सुक्तियाव कन्स्टिटिउसननि बबे धाराजों बे सुक्तिखौ खालामनाय जादों बबे धारा दङ बे नोंनि बिटिआर सुक्तियाव कन्स्टिटिउसननि बे बाथ्राखौ प्रमद बर'आ दिनै बुंनाया मोजां रायजो सिगाङाव खोन्थानांगौ आरो लोगोसेबाव आं बुंनो लुबैबावदों जे जानाखि बिटिआर सुक्ति बे खुनु मोनसेबो जायगायावनो सिक्स शेड्युलनि बाथ्रा बुंनो मेनसन गैया संबिधाननि मोनसे धारा मेनसन गैया जेबो लिरनाय गैया जेबो गैया बेयाव बुंनो हाया बिसोरो ओमफ्राय लोगोसे माथ्र बुंदोंमोन बेयाव जे बिटिआर नामखौ माने BTC नामखौ सोलायनानै बिटिआर दोननाय जाथोंसै बेखौनो बुंनाय जादों माथ्र नामखौ सोलायनाय BTC खौ बिटिआर खालामनाय माने BTC खौनो लानानै जुदि एफर्ट खालामबावोब्लाथ' माथो जेबो जायाखै माथो होनना बुंजागोन बेखौ गिनानै बिसोर जास्ट माने नामखौल' बिटिआर दोननानै बेखौनो दल दामदों बिराद गिदिर बे बिराद पावार जाबाय जा सिक्स शेड्युलनि माने बेयाव देरसिनबाव जोंहा स्टेटनि समान बिटिआरआ ओरै होनलादों पुलिस पावार मोनबाय जोंहा DC पावार मोनबाय जोंहा फाइनान्सियेल पावार मोनबाय जोंहा ओरै होनलादों खिन्थु बेयाव बिदि जेबो मेनसन गैया बिसोर ब्लाफ मारिदों ओरै मिसा खोथा बुंदों ओमफ्राय लोगोसे BTC सुक्ति जानाखि जादों 2003 आव DLT-नि नाजानायाव दा 2003 आव जानाखि BTC सुक्ति जादों BTC सुक्तियाव सिक्स शेड्युलजों जादोंबालाय बेयाव क्लियार लिरना होखादोंबालाय सिक्स शेड्युलनि जानाखि प्रभिजन 244 साप'ज 2 बेजों दानाय जाबाय होननानै बेखौ माने BTC सुक्तियाव लिरनानै दोनखादों बे दा खिन्थु नैबे बिटिआर सुक्तियाव बेबो लिरनाय गैया जे बिटिआरखौ
दाना बिटिसिनि जेनाखि माबा सिक्सडुलनि पावार बे पावारजों सालायनाय जाथों होननानै बिदि लिरनोबो गैया बेयाव खुनु मेनसन गैया ओरै हावा हावा बाहेरावनो एखे जेनेबा बालाबारियाव न' लुलाबायनाय गथ' गथायफोर गेलेनाय बायदि जोमै सायाव माने न' लुनाय बेबादिल' बे जादों दा बिथांमोना खुनु बुंनो हाया ओमफ्राय लोगोसे मोनसे रिजन सोदोबनि बाथ्राखौ आं दिनै एसे क्लियार होबावनो सानदों बे रिजना मा बेलाय बे रिजनखौ लानानैसो बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंनाय रिजनालायनो बिराद गिदिरखा जोंहा नर्थ इस्टार्न रिजना बिराद गिदिर मोनसे एरिया दा जोंनाव बिटिआरआ गाव हारसिंनो बिराद गिदिर मोनसे रिजनखा जुदिबा एरिया फिसाब्लाबो बिराद गिदिरखा ओरैनो प्रमद बर'आ थेबबां बुंलाबायदों बेखौ जों इउटुबाव मोनबाय थायो दा बे खिन्थु रिजन सोदोबनि लिगेल इमप्लिकेसना मा कनस्टिटिउसननि इमप्लिकेसना मा कनस्टिटिउसनाव मा लिरदों दिनै बिथांमोना बेखौ बुङा आरोखि दा नैबेयाव आङो माने कनस्टिटिउसननि 6 शेड्युलनि बाथ्रा आं एसे रायजोफोरनो मिथिनो थाखाय फरायना होनो सानदों जानाखि 6 शेड्युलनि जानाखि पेराग्राफ 2 बेयाव होदों नैबेयाव रोखा रोखा होदों बेखौ फरायना होनो सानदों बेयाव होदों if there are different scheduled tribes in an autonomous district the governor may by public notification divide the area or areas inhabited by them into autonomous region ओरै होनना बुंदों कनस्टिटिउसनाव बे 6 शेड्युलनि बे माने माबा बियो बे जाहैबाय 6 शेड्युलनि पेरा 2 आव बेखौ होदों लिरनाय दङ थारमाने 6 माने अट'नमास रिजना मोनसे डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि सिङाव फिसा मोनसे जायगायाव बेखौ बानायनाय जायो बेयाव जे जायगायाव जुदि सोरबा ट्राइबेलफोर दंब्ला ट्राइबेलफ्रा बियोब्ला बे अट'नमास रिजनखौ होनाय जायो होननाय बेयाव माने संबिधानाव 6 शेड्युलनि प्रभिजनाव आन्दाराव बे दङ अट'नमास रिजना बे दङ दा मोनसे उदाहरण जों आं बुंनो सानदों जे गोदो जों बड'फा उपेन्द्र ब्रह्मजों आन्दलन खालामबा जोङो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ जों अट'नमास रिजन होनांगौ होननानै जों दाबि खालामदों कार्बि आंलंआ मोनसे डिस्ट्रिक्ट बे डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फिसा जायगा दा बे जायगाखौ जों अट'नमास रिजन होनांगौ होननानै बुंनाय जादों आरो बेबो जों बर'फ्रा मोना बे ट्राइबेल नङा खिन्थु बेयाव जोंहा दाबि दंखायो जे उपेन्द्र ब्रह्मआ मोनथाम पलिटिकेल दाबि खालामखादों मोनसे सेपारेट स्टेट बे ब्रह्मपुत्रनि साहा जायै डिभाइडेसन 50-50 जायखौ बुंदों बे ओमफ्राय खोलाजायै माने नीलाचल अट'नमास काउन्सिल बिदों ओमफ्राय थार्डआव जाहैबाय 3 पलिटिकेल डिमान्डनि गेजेराव थार्डआव जाहैबाय कार्बि आंलंआव थानाय बर'फोरखौ ट्राइबेल खालामनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय बिसोरनो माने अट'नमास रिजन होनांगौ ओरैनो बाथ्रा बुङो आरोखि दा बे गंसे रिजन सोदोबा बिराद फिसा बेखौ लानानै बेसो हाजार दल दामा मानो हाजार बुङा मानो बे रिमिसा खोथा बुंलानानै रायजोखौ आन्दायहोनाय भ्रम खालामनाय बिनिफ्राय जेबो नङा फिन सुक्तियाव जेबो गैया बे सुक्तियाव जेबो बेखौ लानानै बिसोर माने रायजो राजाखौ दिनै फोलानानै रायजोफोरखौ आन्दोनानै जे नङै खोथाखौ दिनै बुंलागासिनो आरोखि जे बिटिआर सोदोबा बिराद गिदिरथार जोंनिया रायजोनिबो समान जोंनिया रायजोनिफ्राय देरसिनबाव ओरै खोनादों डिसि एसपि पावारा जोंनाव फैबाय फाइनान्सियेल जोंनाव पावार फैबाय ओरै होनलादों दा बेफोरबायदि आरोखि दा खिन्थु जोंनाव मा जादों बिटिसि सुक्तियाव बिटिसि एग्रिमेन्टआव बे 4.1 आरोखि बिटिसि एग्रिमेन्टनि 4.1 आव बेयाव लिरदों रोखा लिरना होदों आरोखि 4.1 आव बेयाव बुंदों जे जोंनाव जाहाथे सोरबा एसटि जायोब्ला उदाल गुजरातआव बिटिसि एरियायाव सोरबा जुदि गुबुन ट्राइबेल गुबुन जाथिया जुदि एसटि जाबाय बायोब्ला जेनेबा राजबंसिफोर होन सावथालफोर गुबुनफोर जायोब्ला जाहाथे जोंनाव बिटिसिआवसो मोननो हाया बिनो हाया अट'नमास रिजनखौ बेखायनो बेयाव मा होननाय जादों नैबेयाव 4.1 आव बेयाव लिरना होदों माने provision of para 1 with the bracket 2 of 6 schedule regarding autonomous region will not be applicable to BTC BTC आव बेखौ बाहायनाय जानाय नङा थारमाने गुबुनफ्रा मोननाय नङा जादों आरोखि बे गुबुनफ्रा ट्राइबेल जायोब्लाबो बिसोरो जोंनाव BTC आव बिसोरो अट'नमास रिजनखौ बिनो हाया मोननाय नङा दा मोजां मोनसे जोंनाव एग्रिमेन्टआव BTC एग्रिमेन्टआव सोना होनाय जादों मोजांमोन बियो गतिके दा जे गुबुन गुबुन जाथिफ्रा जे एसटि जानो बिदों बिसोर भबिष्यतआव जुदि एसटि जायोब्लाबो बिसोर जोंनाव अट'नमास रिजन बिनायफ्रा स्कप गैया बे स्कपखौ बेयाव दोनखादों दा गतिके जों दिनै बुंबाय माने रायजो राजाफोरनि सिगाङाव बे रायजोफ्रा मिथिनांगौ जे अट'नमास रिजन होननाय सोदोबा बिराद फिसा बिराद गिदिर नङा बेखौ लानानै माने प्रमद बर'मोनहा ओरैबायदि जेरैबायदि बुंगासिनो दं रायजोफ्राव जेनेबा रावबो गैला बर' जाथियाव रावबो जेबो रोंला बे जाम्बाफोरखौ जेरैबायदि बुंनानै फिथिंनो हायो बिनि खुगायाव ओरैबायदि फैयो प्रमद जानला मोनला खोथा जायगाया नङै बाय खोथा जेखौ गोसोआव फैयो बेखौ बुंलाबायो माबा 2 बोसोरजों सुइजारलेण्ड बानायगोननो बिटिसिखौ मा सिं सिंथार आरोखि बेफोर खोथाफ्रा एखेबारे नों सुइजारनि क्लाइमेटिक कन्डिसना मा
बेखौ बुजिया सुइजारलेण्ड मा जायगा बेखौ बुजिया मिथिफेरा बिटिआरआनो सुइजारलेण्ड जासिगोन आरोखि ओरैबायदि गिलु बालु बाथ्रा साख्रि बाख्रि होगोन मागोन अनेक खोथा बुंलाबायनाय जों खोनादों जों मिथिदों दा बेनि गेजेराव दिनै जे इन्टार 6 शिड्युल प्रिमियार लिग जे बिथांमोना बानायबाय नोंहा 6 शिड्युला जे गैलिया मालाया 6 शिड्युल दङ नोंहा गैलिया नों जोब्बाय नों फाननानै लाखाजोब्बाय नों फाननायनि उनाव दिनै नोङो फुटबल खेला खालामबाय आरोखि ना मा दंबायो दिनै नोंनो बे बिटिसिआव जानाखि पावार दंमोन बिटिसिनो हरखानाय पावार 40 साबजेक्ट्स बे 40 साबजेक्ट्सआव गासै 16 साबजेक्टखौ 16 डिपार्टमेन्टखौ नों हरबावबाय दाना डिसिनाव हरजोबबावबाय डिसिआ दा सासन खालामसिगोन आरो बे जायगा माबायाव बिटिसिआव दा फैबाय मा डिसिफ्रा गासैबो साफा साफा सेक्रेटारि जाफैजोब्बाय बिटिसिआव दा ओमफ्राय प्रत्येक माने डिस्ट्रिक्टनि डेभेलपमेन्ट कमिटियाव डिसिफ्रा चेयारमेन जाजोब्बाय गासैबो दा गथिखे दिनै पावारा सोर दंबालाय दा बिटिसिआव दं ना डिसिनाव दंबालाय दा बे गासैबो डिसिनि आखायाव थांजोब्बाय जोब्बाय बिटिसिनि पावारानो गैला 6 शिड्युलनि पावारानो फांसना जोबजोब्बाय आरो लोगोसे दिनै क्लाबाव दिनै जोंथ' बर'फ्रा माने जाम्बा सादा सिदा जाबाय नालाय बुजियाखिसै सासे सोरबा मन्थ्रि जाब्लानो बेखौ बिराद मोजांबो मोनो खुसि जायो दा दिनै उरखाव गोरा ब्रह्मआ बिटिसिनि वेलफेयार डिपार्टमेन्टनि मन्थ्रि जाबाय दा रायजोफ्रा फुर्ति मन्थ्रि सासे मोनबाय जोंहा होननानै आरो बेखौनो उरखाव गोरा ब्रह्मआबो बिराद गौरब खालामबाय बिराद माने फुर्ति जाथिया मा जालांदों बिनि सिन्था गैया गाव जे मन्थ्रि मोनबाय बिराद खुसि गैया दा खिन्थु बे मन्थ्रिया जे आसामनिसो मन्थ्रि बिटिसिआव खुनु बेहा रल गैया बेहा बिटिसिआव बेबायदि प्रभिजन गैया अबा आसाम गभर्नमेन्टनि सासे सोरबा मन्थ्रिखौ इनचार्ज खालामनाय बिदि प्रभिजन गैया दिनै बेखौ इनचार्ज खालामनाय नङा दिनै बिटिसिनि समस्त पावार बे आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव थांजोब्बाय आसाम गभर्नमेन्टआ बेखौ सासन खालामसिगोन बे दिनै रोखा जाबाय दिनै बिटिसिआव जेबो गैला दा दिनै नोङो बेयाव माने 6 शिड्युल होननानै नों जे दिनै ISPL जे खालामबाय बे नोङो बेहा जेबो अर्थ गैया मालाय 6 शिड्युल दङ नोंहा जेबो गैया दा दिनै बेखौ मानो खालामदों फालाय दा बेखौ खालामनायाव मोननै खारनखौ आङो दिनै बुंनो लुबैदों बे ISPL जे खालामदों बिटिसिआव प्रमद बर'मोना बेनि मोननै खारनखौ आं बुंनो लुबैदों मोनसेया जाहैबाय जे रन्जन दैमारिया जे जेल जाफिनबाय बेखौ जे बख'नो हायाखिसै दा बिनि सायाव बिराद खुद्रिदों रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फैदों रागा जोंनाय फैदों मानो बख'दिया बोराबदों एथ' चान्स दंमोन बिसोर जे मावाखै बिसोर जे बख'नो गोसो गैया बे जा रोखा रोखा नुजाबाय आरोखि बिसोर जे माने सरकारखौ जे बुङाखै बख'नांगौमोन बिसोर बख'नि थाखाय जे जेल जाफिनबाय सासे सुक्तिखारिया जे दिनै माने जेल जाहैफिनबावबाय जायखौ लानानै सुक्ति जादों पिस एकर्ड जादों रन्जन दैमारिनिथ' गुदि पिस एकर्डनि मालिकआथ' बिसोर दिनै जाय पिस एकर्डनि मालिक बेनो जुदि जेलाव थाङोब्ला दिनै बिटिआरआव मा मिनिं दंबालाय बिटिआरआलाय बे बिटिआरआथ' फ्लप जाबाय बिटिआरआ जेबो गैला दा बे खुनु एक्जिस्टेन्स दा गैलिया जोब्बाय बे दा दिनै बेखौ रायजोफ्रा हमनो हाबाय बुजिबाय जे बिसोर जे जेबो मावाखै थगायगासिनो दं रन्जनखौ बख'नो नागासिनो दं होननानै दिफेन बर'मोना दुगा दुगा हादों गगोन बख'सिगोन रायलायगासिनो दं ओरै होनलाबायदों खिन्थु दिनै जे गवाखै बिसोर जेबो बुङाखै दा दिनै बेनि सायाव फोरमान जाबाय दा बे बोराबनायखौ नुनानै रायजोखौ माने बे खेला दुला होनानै आन्दायहोनानै माने फुस्लायनानै दोननाय बेखायनो दिनै बे खेलाखौ बिसोर होदों आं बेखौ माने बुंनो लुबैयो आरो बिनि बादैबो मोनसे खोथा जाहैबाय राजनितिक बे खेलाखौ होनाया फुरा राजनितिक बेयाव जेबो गैया राजनितिक उद्देश्य लानानै खालामनाय बेयो फिसा खेला जौगानायनि बाथ्रा सिन्था खालामाखै बिसोरो खेलाखौ बोरै जौगाहोनानै डेभेलप खालामनाय फिसा पलिसि गैया दा दिनै बिसोर राजनितिक उद्देश्य दिनै बिसोरनि नावा माने गब्लंजोब्बाय नावा माने जिजोब्बाय बे गब्लंनाय नावखौ बोरै मेरामत खालामनो बे जिनाय नावखौ बोरै मेरामत खालामनो दिनै बेखायनो बिसोर मा खालामदों दिनै बे खेला दुला होनानै रायजो राजाफोरखौ दिनै बे नावआव गाखोफैनो माने आह्वान खालामदों आरोखि इउपिपिएलआ दिनै बुंदों बे बिटिआरआ बुंदों आरोखि गोदोबाय बे गोदोनाय नाव जोब्बाय आरोखि बेखायनो बे माने जायनाखि माबा खालामबाय खेला अर्गानाइज खालामदों बे राजनितिजों फुरा थांखि गोनां राजनिति थांखि गोनां बेयाव खेलानि आसल उद्देश्य लानाय खेला जौगानायनि थाखाय खालामनाय जायाखै दा दिनै बे खेलाखौ होनानै रायजो राजाफोरखौ आन्दायहोनो रायजो राजाखौ माने फुस्लायनो नागारदों आरो बिथांमोना दिनै जायगा जायगा बिदि खेला होनानै आन्दायहोनायनि खामानिखौ मावगासिनो दं दा फिसा खामानि जेबो गैला दिनै बिटिसिआव डेभेलपमेन्ट जानांगौ जे बिटिसिआव जे माबा मोनसे मोजां खामानि मावनांगौ बे जिनिसा बिसोर दिनै हाया दिनै माने एनडिपिनि मानसिफोरखौ जों बख'नांगौ बेखौ बिसोर हाया एनडिपिनि मानसिखौ जे बिसोरो केस उइथड्र खालामनांगौ रिहेबिलेट खालामनांगौ बेबो जेबो गैया साख्रि होनांगौ बिटिसिआव बेबो गैया दा गासिबो जिनिसा मोनफा मोनफा जोबलांगासिनो दं दा बे जोबस्रांनायनि उनाव
बिसिनि प्रफिट गाज्रि मोननाया फैबाय जेब्ला दा दिनै माजों फुस्लायनो माजों फुस्लाया दिनै बेफोरबायदि बायदिसिना खेला होनानै फुस्लायनाय सोरबा अबेबा साख्रि मोनदों पुलिस साख्रि दा बेखौ बेम दामनानै बरायनाय अरसे बेसाद बिराद खस्थ'जों साख्रि मोनदों गावस्रा जेबो गैया गावस्रा रल गैया गावस्रा जेबो होआखै थेवबो बिसोर बेम दामनानै बरायहैयो दा अबेबा जायगायाव जुदि सोरबा अबेबा माबा मोनसे गेलेनायाव जुदि माबा मेडेल मोनना फैदोंब्ला नाम लाना फैदोंबा बेखौ बिसोर बिराद सिगांसिम बरायहैयो बिसोरो बेखौ रोंगौ आरोखि बेबायदि खिन्थु बिसोरो जे माबा मोनसे माबा होनांगौ खेलानि बिदि बिसोर जेबो जौगानायनि जेबो मोनसे होनो हाया बिसोरो नाम लानो बोरै बे नाम लानो थाखाय बिसोरो माने एक्सपार्ट आरोखि बायदिसिना खामानि मावबाय थायो दा रायजोफोरखौ आं खावलायनो लुबैदों रायजोफ्रा दिनै बुजिनांगौ रायजोआ बुजिनाय टाइम जाबाय दिनै जोंखौ जाम्बा नुनानै बर'खौ जाम्बा साननानै दिनै जेरै रोंगौ ओरै बुंलागासिनो दं जेरै रोंगौ ओरै मावगासिनो दं दा दिनै बिसोरनि जुदि नङै खोथा बुंनायखौ जानला मोनला मावनायखौ होबथानांगौब्ला रायजोआ दिनै कनसियास जानांसिगौ बयबो बुजिनांसिगौ आरो दिनै आंथ' जा नुयो बिसोर जानाखि मावगासिनो दं रायजोफ्रा बिसोरनि सायाव एथ' बुजिबो नंला दिनै बुजिबायबो हयथ' दिनै रायजोफ्रा नेगासिनो दं बिसोरखौ माने माब्रै माने बिसोरनि सायाव रायजोफोरखौ जे थगायबाय बेखौ बोरै प्रटेक्सन लानो बेखौ नेगासिनो दं हयथ' थांखिब्ला बिथांमोना बे लेसनखौ मोनगोन बे शिक्षाखौ मोनगोन आं प्रमद बर'मोनखौ बिथांमोनखौ बुङो नोंथांमोना साबधान जानानै मोजां साबधान जाखा नोंसोर जे रायजो राजानि खाथियाव जे नोंसोर जे बिफद जासिगोन रायजो राजाफ्रा जे बेखौ हगारनायब्ला नोंसोरखौ ओरै हगारनायब्ला नोंसोर साबधान जानाया मोजां मानोना नोंसोरनि फंसे खोथा दिनै जायाखिसै दिनै फंसे रज'आखिसै नोंसोर खोथा बुंनाया दिनै गामि एरिया बारायनायनि फंसे खोथा गैलिया जायाखिसै जे बिटिसि सुक्तियाव जायनाखि फसायनाय दा गामि हाबजेननायाव दंमोन बेबो गैया बेखौ फंसे खालामनो हायाखै बिसोरो आरो दिनै सनितपुर जिल्ला माने बिश्वनाथ जिल्ला हाबफानांगौ होनना बुंदों बेबो जेबो गैया नैबे 30 थारिख थांनाय सेप्तेम्बराव एनाउन्स खालामनाय बाथ्रा दंमोन उरखाव उराव बुंदोंमोन 30 थारिखआव रिजाल्ट ओंखारगोन होननानै बहा बोरो मानो ओंखारनो हादिया मानो सिरि दिनै डिफेन्स बर'फोरा मानो सिरि मानो जेबो बुंदिया मा जाखो नोंसोरलाय दिनै बुं दिनै हाबमारगोन ना हाबमारा मानो बुङाखै नोंसोरलाय बेखौ बुंनांसिगौ दा गथे रायजो राजाफ्रा दिनै बिथांमोननि जायनाखि थगायनाय बिथांमोननि बुंनाय मिसा खोथा माने बुङै रायजोखौबो आन्दायनाय बेखौ बुजिबाय दा फैगौ दिनफ्राव बिथांमोना साबधान जानाया मोजां सांग्रां जानाया मोजां